खालबाराव थांसै लोगोफोर दा सानदुं ओमफ्राय एसे खामानि दं आंनाबो दखानाव, आं थांसै। ओमफ्राय बाबामोनाबो ओमफ्राय सालबारियाव बाजार खरस खालामनो थांसिगोन आरो आंखौ दोननाय बाजाराव। ओमफ्राय आं एसे ओरैनो इसा देखायखाबाय आरोना, ओरै गारियाव गाखोनानै आरो गोसोम होनलायसिगोन आरो मानसिफ्रा। हाराव राव गोसोम बन्दिदि खोब देखायफ्लादों बिदि होनसिगोन आरोना दा। ओमफ्राय बै सासेयाथ' मा होनदोंमोन? र' सासेया कमेन्टखौ गोसोखांदों आङो। र', मा होनदोंमोन गथ'आ? मा होनदों, एसेबां फैसा थाखा दंबालाय मानोथो बोराय राय गस्ला गानोमोन, मानो मोखाङा नानिखा बानाय होनदोंमोन आरोना। लोगोफोर, दिनैयो जोंहानि माइनावखौ बावनोसै, ओमफ्राय गोसो बायदि जेराव मेराव लांनोसै आरो जेराव मेराव लांखासिगोन। ओमफ्राय जोंहानि माइनावखौ बेयाव दोनदों दोनग्रा न'आव। ओमफ्राय गस्लाबो बायनो हाथ'वाखै आरोना, बाय साननैसो उनाव बायनोसै आरोना। ओमफ्राय दा नै इथिंजाय बाबामोना बावनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो जोंनि मोजां बायदि आरोना। माइनावा नै बेयाव दङ। नै बिबारफोराबो बोराय जाजोबना दं, साफा खालामनो मोनथ'वाखै आरोना। औ, माबा साफा खालामनो मोनदों, ओमफ्राय माइ माबानानै धुला नांजोबदों आरो बेखौ दाखालि गारिनि गिफ्ट चक्लेट मोनबोनाया। ओमफ्राय गाजोलफोरखौबो बेलेग साइडआव दोनहैजोबनोसै आं। नैयाव बादालि दोन, बादामालि दोननायानो खिलियासो दं गासै। आंनि बिबार माखाया नै नै मानि प्लेनाबो गिदिर गिदिर जानानै दङ। गांलाब गांलाब गोजौ मानबायग्रायानो दानसु जाबाय। इबो थैहां थैहांसो दं, अबस्था गैला बोरमा जानानै सेस। माइनावखौ दा बावनो फुरा लाहार फाहार जाखाजोब्बाय। ओमफ्राय नै ओरै फटा सथा थुबाय, देलाय होबाय, एसे समायना रमायना खालामबाय, देलाय होबाय आरो। ओमफ्राय नै इखि बावनायाबो बिदि बावबाय आरो सिम्पोलैनो जोंहा बिश्वकर्मा बाबाखौ। ओमफ्राय नै जाग्रा मुवाफोरा बिदि आरो बेखिनियानो। बै बाथौखौबो एसे लगायबाय आरो दा आंबो फ्राय देलायखांबाय आरो फ्राय रेडि जाखाबाय। ओमफ्राय दा दसे उनाव खुलुमस्रांनोसै, ओमफ्राय बेरायनोसै, ओमफ्राय नोंगुमैखौबो दसे सालायनोसै आरोना। ओमफ्राय नोंगुमै सालायखौ दिनै नुसिगोन नोंथांमोना। आंनि माइनाव। ऐ, तुम गाड़ी चलाएगा? हाँ? नहीं चलाएगा। नहीं चलाएगा? हाँ। उठेगा, उठेगा? नहीं उठेगा। नहीं उठेगा। ये क्या खा रहा है? मत खाओ, अभी ओम करना है। अभी नहीं। गासिबो धोरोमावनो दङ जे जोङो माबा मोनसे मोजां खामानि जागायनायनि सिगां जेब्लायबो गावनि इसोरखौ गोसोखांनांगौ होननानै। थिग बेबायदिनो नै दिनै जोंहानाबो जोंनि इसोरखौ गोसोखांनानै इसोरनि मुङाव बेखौ बावनानै जा हायो होनानै बे गारिनि मुङावहाय मोनसे थगि होबाय, बावबाय। ओमफ्राय मिथिला आरो बेसेबां इसोरखौ माने गोजोन होनो हागोन, नाथाय जेखिनि हादों, माने जेखिनि नाजादों बेखिनिखौ, माने जेखिनि हादों बेखौ होदों आरोना। बेनिफ्राय इसोरासो मिथिगौ आरो बेवहाय गोजोननाय दङना गैया आरोना। लोगोफोर, जायखिजाया बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबो, जेब्लायबो माने अनहरबाय थाथों आंखौ, आंजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो नायगिरि बिथांमोनखौ। बेनो आंनि इसोरनिसिम गोसो गोरबोजों आर'ज गाबनाय थाबाय। ओमफ्राय दानि नोंगुमैखौ बेयावहाय खानो होबाय जिखौ आरोना। ओमफ्राय माने अबाव खानो अबाव खानो बिदि जाबाय दंमोन। ओमफ्राय जोंथ' खाफेराखै, माने बिथिंजाय आरो नारेंखौ बिदि माने फार्स्ट माने साखाखौहाय बिदि गुब्रु होनांगौ जाहैबाय गासैखौबो। ओमफ्राय नै गुब्रुना गुब्रुआखै नोंथांमोना देखायजोबनि आं। र' गासैबो गुब्रुदों नै इबो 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 आरोना। थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना। होमबाथ' इसोरा निस्सय गोजोनबाय आरो। ओमफ्राय जोङो नै बिजाबजालि बिबोनां गासैबो ज' माने थगि होखांनानै बावखांनानै जोङो बेरायबाय आरोना दसे, बाबा आं गासैबो आरो जयैनो आरोना। आइल' गैया बेयाव बिदि आरो। ओमफ्राय दसे इसोरखौ खिलायबाय आरो आङो। सालबाराव थांसै लोगोफोर दा सानदुंनिनो। ओमफ्राय एसे। खामानि दं आंनाबो दखानाव, आं थांसै। ओमफ्राय बाबामोना गुन्दै सालबारियाव बाजार खरस खालामनो थांसिगोन आरो आंखौ दोननाय बाजै। ओमफ्राय आं एसे ओरै दैसा देखायफ्लाबाय आरोना, ओरै गारियाव गाखोनानै आरो गोसोम होनलायसिगोन आरो दा मानसिफ्रा देखायफ्लादों। हाराव राव गोसोम बन्दिदि खोब देखायफ्लादों बिदि होनसिगोन आरोना दा। बै सासेयाथ' मा होनदोंमोन? र' सासेया कमेन्टखौ गोसोखांदों आङो। र', मा होनदोंमोन बे गथ'आ? मा होनदों, एसेबां फैसा थाखा दङबालाय मानोथो बोराय राय गस्ला गानोमोन, मानो मोखाङा नानिखा बानाय होनदोंमोन आरोना। नै आगै, जों गोरिबनि फिसा, बेनिखायनो मावख्रुबनानै दांख्रुबनानै जाग्रा, नङा होमबा? जों नोंसोरबायदि आजादि बिमा बिफानि सायाव लेबेल देखाय देखाय जोङो मोनजाया। जों खुद गोलोमदैखौ थै खालामदों, ओमफ्रायसो जोङो मोनजादों। आरो जोङो रावनावबो बिनानै जायाखै, रावनावबो जोङो खावनानै जायाखै, खुद निजि खामायदों आरो जादों। फैसा थाखा गोनांबाल' जे बेबायदि जोङो गानै जोमै देखायनांगौ, बेबायदि नङा, मिथिबायना? फैसा थाखा गोनांफोरा बांसिनानो माने खम दामि ड्रेस गानो, खम दामनि देलायो। नोङो एसे नटिस खालामलाय आगै। ओमफ्राय फैसा गोनांफोरा दे, ओमफ्राय फैसा गैयिफोरासो एकदम बिराद लेबेल देखायो। आरो जोंनि बर'आव बांसिन दङ बेबायदिया। ओजा न'खरावनो जेबो गैया, फैसा थाखायानो गैया, ओमफ्राय जि लेबेल देखायगोन आरोना, गाननाय जोमनाय दामि दामि। मोनसे आङो खोथा खोनादोंमोन, माने मोनसे आं मेसेज मोनदोंमोन आरोना सासे मानसिनिफ्राय, गोनां न'खरनिया मालाबाबो लेबेल देखाया आरो गोरिबनि मडेल थायो, माने ड्रेसफोरखौ जाब्बा जुब्बा दाम खमनि गानो, नाथाय एसे गोनां बा गैथारिफोरा होख्लाय जाहैबाय ड्रेस गाननाय जोमनाय दाम। खिन्थु आंथ' गोनांनिबो नङा बा गैयिनिबो नङा, खिन्थु आंना बिदि सिम्पोल लिभिं, हाइ थिंकिं जेब्लायबो बियो आंनि मेलेमाव, आंनि थै रोदा रोदा हाबनानै दङ। आङो आंनाव फैसा थाखा रां रुफा फैबाबो आं मालाबाबो दामि ड्रेस, दामि दामि देलायनाय बेबायदि मालाबा फैसा गारा, थाइसेयाव बोरै थाइनै।